खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै रायजोफोरनि गेजेराव गेवलां मेल खुंफुंबाय थादों। नोंथांमोना मोनबेसे बे हाबाफारिखौ बेसेबां खेब खुंफुंनाय जागोन नोंसोरनि आनसलिकआव? गिबियावनो आं नोंसिनि खौरांगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। आं नोंथांनि सोंनायाव आं बेखौसो फिननाय होनो सानदों दे जोङो थांनाय 29 अक्ट'निफ्रायनो 29/10/2020 अक्ट'निफ्रायनो जोङो दिनै 4 अक्ट' जाबाय। जों गासै एकदम नेखाबालिनिफ्राय लानानै जोंनि सिलाफोथार दख'रायाव गोबां हाजो खंखर बबेबा गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो जोंना माने बर' गामियारिफ्रा हाबना दङ। दा बेफोरखौ जोङो गासिबो जोङो दिनैसिम मोनबा जाबाय। मोनबा जोङो मेल खुंफुंनाय जाबाय दिनैखौ लानानै। गाबोन जोबथा सान। गाबोन सेङादान बरगाव बर' आरो हेल'सि बरगाव बर' आरो 3 नं माजरबारि आरो 4 नं माजरबारि गाबोन मोननै जायगायाव दंबावो। दिनैसिम लानानै जोङो मोनबा खेब दख'रानि जानानै आरो लोगोसे गासिबो मावथिफारिया ज' ओंखारलायनानै जोङो मेलखौ खुंनाय जाबाय। बेखिनि मेल खुंनायनि गेजेरजों नोंथांमोना रायजोफोरनिफ्राय बेसेबां सापर्ट मोनबाय थादों? बे मेल खुंनायनि गेजेरजों जोङो गासिबो रायजो राजानिफ्राय गोबां मदद मोनदों आरो गोबां जों हेफाजाब मोनदों। रायजो राजानि हेफाजाबजोंनो आरो मददजोंनो बे जिथुनिखि जोङो 29 अक्ट'निफ्राय दिनै 4 अक्ट'सिम जोङो मेल खुंबोदों। बे मेलखौ जोङो रायजो राजानि मददजों आरो हेफाजाबजों जोङो खोब मोजाङैनो जोङो खुंफुंनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि जेसेबांनाखि आफादफोर दं आफादफ्राबो जोंखौ गोबाङै मदद होबोदों आरो सापर्ट होबोदों। दिनै नोंथांमोननि बे सिलाफोथार दख'रा ओनसोलाव बेसेबांसो पपुलेसननि लिस्ट? जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव गासै 9,867 पपुलेसन। न'खर बेसेसो न'खर दं? न'खरा एकजेक्ट आं बारा माबानाय जायाखै, खिन्थु आं पपुलेसनखौ आं गोसोआव दं। जोंनो माने बानायबोनाय मानाय हिसाबै पपुलेसना जाहैबाय 9,867 आरो न'खरा 23,000 बेसेबांसो दं आरो मानेखि न'खरा आरो बेनि एसे गोबांबो जानो हागौ, खिन्थु एकजेक्ट आं बुंनो हाला आरोखि। मिथिखायो नालाय ओरैनो आरो। धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथाङा बे खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनैनि बेबायदि जिहेथु पाब्लिक मिटिं लाबाय थानाय जादों, बेनि गेजेरजों बिथांमोननि जिहेतु पाब्लिक मिटिं लानाय बे हाबाफारिखौ नोंथाङा बेसेबां मोजां होननानै सानो? गिबियावनो खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दिनै सिलाफोथार दख'रा बर' खौसेथि सुबुं आफादा जोंनि दिफा हालामाव थानाय गुबुन गुबुन गामिखौ लाफानानै जोंनि 1 नं नाहरबारि गामिनि ब्रह्मज्योति मन्दिराव बिथांमोना मेल खुंफैदों। बेवहाय बिथांमोना फैनानै माखासे गावसिनि जि सिगांनिफ्राय BKWC बिथांमोना मोनसे मुं लानानै बिथांमोना दाबिबाय थादों सरकारनिफ्राय। दा बेखौ जाफुंनायनि सायाव सिगांनिफ्रायनो जि समनिफ्राय बिथांमोना जोनोम जाजेनदों गायसनजेनदों बेनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मदद होबोदों। बेखायनो बिथांमोन मदद होबोनायनि थाखाय बिथांमोना माखासे फोरमायनांगौ खोथा थायो। बेखौ बिथांमोना मोजाङै गुवारै फोरमायना होदों। इयुन समाव जों माबायदियै बे काउन्सिलखौ लानानै जों माबायदि सोलिलांगोन, गासिबो सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि बर' माहारिफ्रा रायजो जानानै दङ। बेफोरनि गेजेराव जोंनि बे काउन्सिलजों माबायदि थांनानै थागोन, जिउ खुंनाय राहाया माबायदि जागोन, बेफोरखौ मोजाङै फोरमायदों। आं बेखायनो जोंनि गामिनि जानानै एबा सिलाफोथार फरायसा आफादनि आरो लोगोसे हारिमु आफादनि जानानै आङो बिथांमोनसिम रोजा साबायखर बावो। इयुनाव बिथांमोना गासिबो माहारि आफादफोरखौ लानानै जाहाथे खौसेयै हाबा मावलाङो, आं बेखौनो गुबैयै खावलायो। नोंथांमोननि जिथु हारिमु आफादा, बर'नि जिथु हारिमु आफादा जिल्ला जानानै नोंथांमोना फैबाय थानाय समफ्राव काउन्सिल, बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिल, बेयाव माबायदि जिहेतु दैदेनलांजानो लुगैयो नोंथांमोना? जों बेखौनो आसा खालामो जाहाथे थांनाय समफ्राव जोंनि हारिमुवा जिबायदि जौगानांगौ बेबायदि जौगानो हायाखै। माखासे इक'नमिकेलि जा बा सोरनिबा सापर्टआवनो जा जों बिदि जौगानो हायाखै। नाथाय नैबे फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे काउन्सिलजों जाहाथे जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर फैगोन जाहाथे निस्सय हारिमु आयदानि सायाव मोजाङै जौगानायाव बिथांमोना बाहागो लागोन बा हेफाजाब होगोन, आं बेखौ आसा खालामो आरो।